by election na जों जतन खालायलायजा हायपाना आरो जों कक साबो जोंबो बोखारक जालायलिया बुबाग्रा न आइएलएस हिनखाना उइनाय हायपाना जों तरिगुरि खबरावनो हायनायका बुबाग्रा मोटामुटी सुस्थ दं र हिनखानाय जों तो प्रग्राम कभार खायफैके ताबो नायना हिन फेमानि बुबाग्रा ताबो किसा जावैनाय किसा रेस्ट खायदोंखा जों बुबाग्रानो डिस्टार्ब खायनानै थांलिया अबनो कबंनाय आं जत्त त्रिपुरानि जत्त लोगरकनो फायदि जतन जानजानि धर्म दंगो जानजानि मानि मताय दंगो के बबा ख्रिस्टान हिन्दु मुस्लिम जत्तनो नां कबंनाय बुबाग्रानो बागै सुरि बायदि बुबाग्रा दति खाय साक हामबै बाजानानै बागैनाय सुरिलायदि आर जारा ख्रिस्टान रक जारा उइथ क्राक रक बरावबो सुरिदि नंनि ख्रिस्टाननि बिसिंथि खालायो आर हिन्दु रकबो नंनि मन्दिराव थाङै जा सुरिदि आमहायके कबंनारबो सुरिमाबो कासा फान सुरिमानि बिसिंथि खालायो बुबाग्रा हामतुन तै बिथि बिरायनि बिसिंथि सुरिमानि बिसिंथि खायो बुबाग्रा न हामतुन हनैनाय जों बुरि रक जतन रक खायलायजा जोंबो जतन खा खामजाक तफानो जों बुबाग्रानो जों रिक्वेस्ट खायनाय बत सुरमाव विधानसभा केन्द्रआव थानानै हिनि कग्रि जाखनैनो ब फायकेना बिनि जे त्रिपुरानि फाटार हाव दंमोन ब मियाव ब बिनि फ्लाइट कैंसिलिंग फायमिया जे बिनि प्रोग्राम ब वीडियो कॉल खालायनाय प्रोग्राम चालखा हायपानो ब तिनि फायना हिन साजाकबा ब बुलायखे ककनारगो ब केबनो थकिया जात बरक बिनि सरि हामियानि बिसिंथि फानो ब फाय मालायनानै फाय एटेन्डिंनानि फाय बिनि प्रजाराव बिनि वारियर्स राव मालायनानै बाय इलेक्शन फायनानै हिनि ब हायकेन सा खा थनै फैकेना हायपेन आसमसा बिनि हाय उमा बागै बेलायखे जों बुलांगा खा खामजाक बुबाग्रा खानाबो थानानै हिन तखाय जोंआबो बुबाग्रानो जों ब मानाराव खालायलायखे जावा एबं खालायलायनाय बुबाग्रा ब तेसेरेसन हाग्राथुन जों जाता जों जे बारे जेमने बारे जों खालायलायनाय हायपानो सुरमाओ बेलायखे फिल काहामंगै दंगो जतन चिनि वारियर्स रक त्रिपुरा मथा TWF YTF रक जतन कलाय जागै दं आरो जों कासिफान बाकी करेके आमा हायके दूर प्रोग्राम खालाय दंगो आरो ब वानानान क्रिस चिनि प्रार्थी जितेनाय बुबाग्रानो बनो सानान बुबाग्रानो जों सामुतां दंगो